खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। फैगौ 2 बोसोरसिम रायजोआव टेट आनजाद खुङा बुंदों रडस पेगु। असम गण परिषदआ 39थि गायसनथाय सान फालिदों। गसाइगाव ब्रह्म मन्दिराव जयग आहुति होनानै महालया फुजा फालिदों। क'क्राझाराव बाइक जाब्रथाय सासे फरायसानि जिउ खहा। प्रमद बर'आ गसाइगावआव हरखाबै नायगिदिंफैदों। बाक्सानि सालबारियाव फैगोन बयजोंबो अनसायजानाय मुंदांखा फावखुंगुर रबि शर्मा। बाक्सानि खारिजा बिजनियाव राङासारा लामानि हालोदा जोबोद गाज्रि। अपारेशन अजयनि जोहै नैथि खेबाव इजराइलनिफ्राय सा 235 भारतारिफोरखौ लाबोबावबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। टेट आनजादनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुनि गेदेर फोसावनाय। फैबाय थानाय 2 बोसोराव रायजोआव टेट आनजाद खुंनाय नङा। लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारियाव फोरोंगिरि थिसनथायाव टेट आनजादा कम्पालसारि जागोन। अब्लाबो फैगौ 2 बोसोरनि गेजेराव आसामाव टेट आनजाद खुंनाय नङा। मानोना मिरु सोरखारा बोसोरसेनि गेजेरावनो खननै टेट आनजाद खुंनायनि उनाव रायजो सोरखारा टेट आनजाद खुंबावोब्ला फरायसाफोरनि लिरथाया बांसिनबावगोन। शुक्रबारखालि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ बे बाथ्राखौ सरबकआव बुंदों। सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों दि मिरु सोरखारा बोसोरफ्रोमबो खननै टेट खुङो। बे बेलायाव रायजो सोरखाराबो टेट आनजाद खुङोब्ला फरायसाफोरनि बजाया बांसिनगोन आरो खरसायाबो बारायगोन। बेनिखायनो फैगौ 2 बोसोराव आसामाव टेट आनजाद खुंनाय जानाय नङा। आसामाव टेट उथ्रिसारनाय आरो टेट उथ्रिसारनाय फरायसाफोरनिफ्रायनो थिसनथाइ होनाय जागोन। गुबुन फारसे बिटिसिनि थिसनथाइ राहाया आलादा। बिटिसिआव जर'खा टेट आनजाद खुंनाय जादों होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। शिक्षा सेतु एपनि गेजेरजों फोरोंगिरिफोरा सुति लानायनि राहाया दासिमबो फैथ'वाखै। नाथाय बे राहायाबो थाबैनो फैगोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि शिक्षा सेतु एपनि जोहै फोरोंगिरि आरो फरायसाफोरा नुजाथिनायखौ लागासिनो दङ। उननि समाव फोरोंगिरिफोरनि खाबु जानाय बायदियै सुतिनि आर'जलाइ, दान बान्थानि पे स्लिप, सार्टिफिकेट, फोरोंगिरिफोरनि सिगां दाननि पे सार्टिफिकेट बायदिफोरखौ शिक्षा सेतु एपनि जोहैनो अनलाइनाव डाउनलड खालामनो हागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ बुंदों। आसामनि गिबिसिन ओनसोलारि राजखान्थि हान्जा असम गण परिषद सुंद'यै एजेपिआ दिनै 39थि गायसनथाय सान फालिदों। गलाघाट जिल्लानि समन्वय क्षेत्रआव दिनै असम गण परिषदआ 39थि गायसनथाय सान फालिदों। मख'नो गोनांदि 14 अक्ट'बर खालारा आसामनि राजनितिकआव मोनसे जारिमिनारि सान। 14 अक्ट'बर खालारावनो आसामनि गिबिसिन राजखान्थि हान्जा असम गण परिषदखौ जोनोम होदोंमोन। 1985 मायथाइयाव आसाम गोरोबथा खालामखांनायनि उनाव बे बोसोरनिनो 14 अक्ट'बराव प्रफुल्ल कुमार महन्तनि दैदेननायाव असम गण परिषदखौ जोनोम होदोंमोन। बे जारिमिनारि सानखौ लोब्बा लानानै दिनै असम गण परिषदआ दोलोनि जोनोम थावनि गलाघाटआव 39थि गायसनथाय सान फालिदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय बे गायसनथाय सान फालिनायनि गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आटकेलिया नामघराव आलारि बाथि सावनानै इसोरखौ सुंग्रिहरो असम गण परिषदनि दैदेनगिरिफ्रा। उननि हाबाफारि बायदियै फुंनि 10 रिंगानिफ्राय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो। बेनि उनाव 11 रिंगानिफ्राय गेवलां मेलनि हाबाफारिया जागायो। दिनै गोथार महालय फुजा। सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो गसाइगावआव ब्रह्म मन्दिराव जयग आहुति होनानै महालय फुजा फालिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोथार महालय फुजाखौ लोब्बा लाखिनानै गसाइगावआव थानाय ब्रह्म सेवा आश्रमा दिनै मुलुग शान्तिनि थाखाय जयग आहुति होनायखौ नुनो मोननाय जादों। बे जयग आहुति होनायाव गसाइगाव ओनसोलनि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि ब्रह्म धोरोम सिबियारिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जयग आहुतिखौ मुलुग शान्ति आरो धोरोम जाति बासियालासेनो साफ्रोमबो रायजो राजानि गोजोन आरो शान्तिनि थाखाय होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव सासे फरायसाया जिउ गोमादों।
थांनाय हराव माख्राफारियाव जादों बे लामा जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार नोगोराव सोलिगासिनो थानाय मेलानिफ्राय गावनि न' फारसे थांफिननाय समावनो सासे लाइमोननि बाइकआ माख्राफारियाव लामा जाब्रबथाया जायो। लाइमोना जोबोद गोख्रैथिजों बाइक सालायलांनाय समावनो माख्राफारियाव थंसे मोब्लिब खुन्थियायाव सौग्राव होयो। बे जाथायाव लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमादों। बबेखानि जिउ गोमानाय लाइमोनखौ क'क्राझार आरो धुबुरी जिल्लानि सिमायाव थानाय सासारगाव गामिनि जयजित नाथ होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला जयजित नाथआ क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि HS नैथि थाखोनि फरायसामोन। गसाइगावआव हरखाब दावबायदों BTRनि गाहाय प्रमद बर'आ। गसाइगाव नोगोरनि गेजेरजों बोहैलांनाय मजाथि दैसाखौ दिनै हरखाब नायगिदिंफैदों प्रमद बर'आ। मिथिनो हानाय बायदिब्ला जोबोद गुबुंले जानाय मजाथि दैसाखौ फोसाबनो थाखाय प्रमद बर'आ दिनै हरखाब दावबायनानै नायगिदिंदों। बेजों लोगोसे मजाथि दैसानि मैला आरो दाखोर दालाफोरखौ फोसाबनो थाखाय रायजोफोरखौ खावलायनानै बे बिथांखिनि थाखाय प्रमद बर'आ 60 लाख रां फोसावदों। बबेखानि देग्लायनि दैज्लां बोथोराव दैबानाजों बायलांनाय गसाइगाव नोगोरखौ फोनांजाबग्रा गंथाम दालांखौबो थाबैनो बानायनानै होनो थाखाय प्रमद बर'आ खोथा होदों होननानै मिथिनो हादों। ओरैहाय BTRनि बेन्दोंआव थानाय टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो साख्रिनि थिसनथाइ होनो थाखाय थियारि खालामदों। लांदां जानानै थानाय मासिफोरनि थाखाय SIU मोनैनि थाखाय बे हाबाफारिया थाबथानानै थानो गोनां जादों होननानै BTRनि गाहाय प्रमद बर'आ फोरमायदों। मोनसेबो रियेलिटी श' एबा सिनेमानि शुटिंनि थाखाय नङा। हेंगल थियेटारनि जौस्राङाव मोनथाम नाटक फाव खालामनो थाखाय रबि शर्मा आरो देबाश्री फैगोन सालबारियाव। सालबारिनि ड्रीम टू रियेलिटी NGOनि बानजायनायाव 26, 27 आरो 28 अक्ट'बराव सालबारि कलेज गेलेग्रा फोथाराव हांख्रायहरनाय जादों हेंगल थियेटार। सिगाङावबो हेंगल थियेटारनि श'खु नाटकआ स्पेसियेल पपुलारिटी मोननो हादोंमोन सालबारियाव। ड्रीम टू रियेलिटी NGOआ आसा खालामनाय बायदि बे खेबावबो हेंगल थियेटारनि नाटकआ रबि शर्मा आरो देबाश्री दासनि जराया जुनिया गोजोननाय होगोन। गिबियावनो खुंफुं आफादा दान्दिसेनि थाखाय लुफुंनाय टिकेट काउन्टाराव बेखेवनाय हाबग्रा टिकेटनि थाखाय भिर खालामदों नाटक नायनो मोजां मोनग्रा रायजोफ्रा। थियेटार नायनो थाखाय हाबग्रा टिकेटनि थाखाय 8134906462 आरो 9678025200 बे मोननै अनजिमायाव जगाजग खालामनो खावलायनायजों लोगोसे रायजोनि हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामदों ड्रीम टू रियेलिटी NGOनि मावथिफ्रा। बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनी ओनसोलाव लामानि गाज्रि थासारिया गोबाव समनिफ्रायनो दुखु खस्थ'जों सैनांहोदों रायजोफोरखौ। गोबाव समनिफ्रायनो पाक्कानि जायगायाव जायगा जायगा गिदिर गिदिर हाखर नुजाथिदों। बेनि अनगायैबो लामायाव थानाय कालभार्टआव गोबाव बोसोरनिफ्रायनो गोथौ हाखर सोमजिदोंमोनब्लाबो नोजोर गैया बिफानारि सामलायगिरिया, जायनि जाहोनाव बे लामायाव गोबां जाब्रबथाय जाबोगासिनो दङ। राजनितिकनि जाहोनाव बे लामाखौ पाक्कानि बानायनाय जायाखै होननानै जायगानि रायजोफोरा सोंलु खालामदों सोरखार आरो बिफानारि सामलायगिरिफोरनिसिम। सरभग समस्तिनि MLA मनरन्जन तालुकदार आरो मथनगुरि बियाबनि MCLA गौतम दासखौ गोख्रैनो लामा लुफामनायनि दाबि खालामदों जायगानि रायजोफ्रा। गुवार ओनसोलनि रायजोफोरनि हान्था मेलानि गाहाय लामाया बेनो। बरपेटा, राङासारा, काजियामाटी बायदिनि हाजार हाजार फरायसुला फरायसुलिफोर आरो जायगानि रायजोफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो। आसाम सोरखार आरो BTR सोरखारखौ गोख्रैनो बे लामाखौ लुफामनायनि थाखाय दाबि खालामदों जायगानि रायजोफ्रा। आथिखालाव इजराइल आरो फिलिस्तिननि गेजेराव सोलिफुबाय थानाय दावहानि गेजेराव भारतारिफोरखौ रैखा खालामनो थाखाय भारत सोरखारा अपारेशन अजयनि जोहै जर'खा बिरखंनि मददजों नैथि खेबाव सा 235 भारतारिफोरखौ लाबोनो हाबावबाय। टेल आभिभ बिरखं गाथोननिफ्राय दिल्लीसिम गासै सा 235 भारतारिफोरखौ लानानै दिनै सनिबारखालि फुंनि समाव सौफैदों। बेनि सिगाङाव अपारेशन अजयनि जोहै गिबि खेबाव बेन गुरियन बिरखं गाथोननिफ्राय शुक्रबारखालि दिल्लीसिम सौफैग्रोदोंमोन। मख'नो गोनांदि आथिखालाव जायफोरा इजराइलाव खामानि मावनो एबा दावबायहैदोंमोन बिसोरखौ लाबोफिननो भारत सोरखारनि बायजोआरि मन्त्रालयआ हेल्पलाइन फोसावदों। जायफ्रा गोनांथि जादों बिसोरो फोसावजानाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बैफोर हेल्पलाइन नाम्बारानो जादों 9723522678 आरो 972543278392 आव सुलाद लानो हागोन होननानै मिथिहोदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।